जोङो थांनाय 6 तारिख आगस्टनिफ्राय गसाइगावनिफ्राय जागायनानै फैयै फैयै दिनै बिजनी डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनथाम समष्टि दङ जोंहा सुबाइजार मानास सेरफां आरो थुरिबारि बे मोनथाम समष्टिखौ लानानै दिनै ब्लेसिं रिलि रायजोफोरनाव बोर बिनाय हाबाफारि लादों। दान्दिसे उनाव बे हाबाफारियाव हाग्रामा महिलारि साराबो नुजाथिफैगोन आरो दिनै नोंथांमोना नुबाय बे रिलिया जागायनायनि आवगायनो ओरैबायदि रोजा रोजा हाजार हाजार सुबुंफ्रा बे रिलियाव बाहागो लाफैदों। बे हाबाफारियाव बे समष्टियाव थानाय गोबां रायजो राजाफोर दिनै माने माइनरिटिफोर बेंगलिफोर राजबंशीफोर बर' हारसा गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो दिनै गोसो गुदुं जानानै लोब लोब बे रिलिनि हाबाफारियाव दिनै बाहागो लानाय नुदों आरो बेखौ नुनानै जोङो गोसोआव मोनसे 100% कनफिडेन्स फैबाय जे बिजनी डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जोंना माने मोनथामबो समष्टिया इलेक्शनाव बिराद बुरजा माने मार्जिन लानानै भटआव देरहाग्रा रोखा जाबाय आरो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो जोंहा सेप्तेम्बर दानाव दुर्गा फुजानि आवगाय जोंहा BPFनि सरकार दागोना 100% माने रोखा जाबाय होननानै दिनैनि बे रिलिया फोरमान होबाय आरोखि। दिनै जोङो मोनथाम ब्लकआव गासै 20,000 टारगेट होदोंमोन किन्तु दिनै नुबाय मोनसे ब्लकआवनो 10,000निबो बारा मानसिफ्रा बावहाय ओंखारबोदों आरो टारगेटनि बारा मानसिफोर ओंखारबोदों। माने दिनै सारा बिटिसिआवनो मानसिफोराव मोनसे दोहौ मोनसे गोदौनाय फैबाय गोसो गुदुं जानानै बयबो गावबा गावनो हारसिंनो ओंखारबोदों। जोङो टारगेटनि साफ्रोमबो बुरजा मानसिफ्रा माने ओंखारबोनानै BPFनि बे रिलियाव बाहागो लानाय नुदों आरो बेनिखायनो दिनै BPFआ जोबोद मोनसे शक्तिशाली मोनसे राजखान्थि हान्जा जाबाय आरो BTCआव BPF हान्जानि दैदेननायाव हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो सरकार दाग्रा दिनै 100% रोखा जाखाबाय आरोखि।